रायलायखां लोगोफोर नैबे जाबाय ना नैबे मोनसे जाबाय दाउ बिखाबो दङ बेबो दङ मानो होनोबा एसे प्रब्लेम जानानै फैदों आरोना माइकआ प्रब्लेम जानायाव माबा खालामसै लोगोफोर दा नायनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो भिडिअखौ मोजाङै नायदो दे आं मोजां खोन्थाफिनसै बे ना नैबे दाउ बेदर बेखौ सुप बानायगोन नाखौ फ्राय खालायगोन ओमफ्राय ओरैजाय दङ जोंहा गोथां जाग्रानि बिब' रान्धनि रान्धनि कुकसो ओंखाम ओंख्रि संनायनि कुकसो हालदै लगायनोसैनो नाखौ आच्छा कुक गोदो हटेलाव मावनायमोन नालाय पास जानाय ना ओंखायनो कुक होननांगौ आरो आच्छा कुकसो कुकथार ना ककटें आरो मकटें आं बेखौसो लागायदों दा हामा ककटें जायो कुक नै नाखौ हालदै लगायबाय नुदों आयु माबासो दैया जलायलाय लांबाय नायलांबाय था लोगोफोर बरियानो सोमावोलै देलाय सोमावोलै पइटसो मेथाइखौ खननो रोङासैबा दाउदैबो दंलै नै जा बुरजा लोगोफोर जाजोबनो हायाना सयाबिन दङ फान्थाव बांगालनि बांगालनिसो बियो भिन्दिबो दङ लोगोफोर नैबो भिन्दिबो दङ नै गासिबो दंजोबोहाय थावाबो नै डाबल मस्ला मस्लि गासिबो नै लाबोनाय खोन्थादों लोगोफोर मोजांनो आनारसबो लानोसै फारियैनो खोन्थादो सानपियरखौसो जायो ओमफ्राय मास्टार अइल बेखौसो जायो बे जाबाय दाउदै गराइ बिदै बे दिनैनिसो दिनैनि गोदानै लाबोनाया बे आनारस धारा थाव गोथां दिनैनि खरसा बियो धारा थाव गोथां बियो आलु फिसा आलु बर'आव बहुद नाम दंना बियो दाउथुनो मामानो होनलायनाय नाम थायोना नाथाय आलुआ आलुखा फिसाया फिसाखा गिदिरा गिदिरखा आरोना गोग्लैदों सारा बासिनानै लाबोयोबा 3 केजियाव मामा लायोमोन आलुआ 50 थाखा आं बिना बासि लाना फैबाय मामा हरबाय बिसोर मा बुङो बेसां 3.5 केजि हरबाय बे बानलु मटन मस्ला जाग्राबो लाबोदों माथो नै बोराया बिरियानि मस्ला आंना मबाइला चार्जार होनो चिकेन मस्ला गाबोन जानोसै फ्राइ राइस मस्ला गाबोन जानोसै आं सयाबिन फ्राइ राइस नैबे मोनथामा जाबाय बांगालनि मोसौ सेलानि जाग्रानि जातनि नैबे जाबाय भिन्दी बिदि आरो दोननोसै बेखौ न' सिङाव एसे ब्र' होननाय खोनादां मा बुस्थु बे ब्र'आ ब्र' होननाय खोनादां नायनो थांलै लोगोफोर नायलांबाय दा ब्र' होननाय खोनादां मा एवदों आरोहाय मा एवदों आच्छा आरो बेखौ दा एवनोसै एक्सट्रानो बेखौ रुना दोनसै माबा मा होनो सुप बनायनोसै बिखाखौ सुप बानायजायाना बानायाब्रा मोदोमखौसो ना एवनायावनो एवनोसै नामा बिखाखौ ओंखायनोथ' बे आमाय थुख्लुखौ एवफायाबा बे रुना दोनजाग्रा बुस्थु नङाना सुप सिरिथा होननाय जागोनदां सुप माने लोंनो आरो सुप बेदर सुप नायलांबाय थादो लोगोफोर बेयाव मोनसे दा नाखौ एवबाय सर' खालायबाय
गासिबो बिमाबो हाब होबाय बेदेरनाया एरथ'ना है होदोंसो आङो मोनसे हरदेरदोंसो आङो फैदो नोङो मानो होनबा थाब जानायनि बिदियाव ओरै साइडआव होना दोनलै एरनो दिगदार जायो गेब्लेयो थाब जायो अब्लाना मानोथो एसेबां गोबाव खालामबाय थानांगौ जाखो बे बुस्थुखौलाय होद बाला आखाइजों एरजाबावदों देन्जारसो सुनांसिगोन आखाइ होनबा आं आखाइ सुना लानो लोगोफोर दे नायलांबाय था भिडिअखौ मोनसे मैगं रोगानोसैलाय आरो किसी चेहरे को दूसरा कोसामा बनाने तक का पता जब नजर की बारूदी जुबान खुली तब तक विश्वता याद हाँ सर मामले सर कौन बात निकला सारां खावलायाव गावबायनानै मस्ला सेस बिदि रोजोबबाय जारलाथा खावलाखौनो मोननायखौ नुलांदां नै माथो बेदेरो थाब होनानै दोनबाय दिगदारनो नै गेब्लेलाय लांबाय थायो हाथाय आफालाव दं नै सारायानो गै आं मोननाय बायदि होजाबफैथारबाय माथो बेखौ गोजौ दोनखो थाव दोनना थाव होना दोनना माथो लाखाना दोनखो बेखौ एरख'ना दोन बस बरिया नै ओरैजाय बेदरखौ रुबाय लोगोफोर सुप बानायनो थाखाय रुबाय सुपनि दै बरनगासिनो दङ बेदरखौ रुबाय सुप बरननो थाखाय ओमफ्राय ओरै नायाबो जागासिनो दंखायो बरियानो बिराद बरिया आरो नै दाउ बिखाबो गोदाना दोनबाय एवनो रेडि दाउ बिखाखौबो गोदाना दोनबावबाय जाबाथाय गोगोम जाखायो आरोना उल्था सिदा गासिबो एकदम ओरैबायदि दुष्ट जनावरा बेदेरदों नै खावलायाव गावजोबो नै थावा हा दोननोसै लोगोफोर लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दा बावथारदो दे बाय बाय नेक्स्ट टाइम भिडिअ लोगो मोनसिगोन मावजि बिब' आं संबाय थानोसै नेक्स्टआव नुसिगोन दोनथ'नाय जासिगोन नोंनि चेनेलनि नामखौ बुंना होलाय मामोनलाय बावलायलांबायसो आं सुमिला बड' ब्लग सुमिला बड' ब्लगखौबो नायनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आंनियावबो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आंबो मा हमथालायनाय जाखोब्रा आथिं सादों आथिं बे हान्थुआनो सानायानो नै गसंनो हाया एवदबदोंसो ना बोखांनोसै आं लोगो मोनसिगोन दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ बाय बाय टाटा